हेलो लोगोफोर खुलुमबाय आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामबाय आं नोंथांमोनखौ बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दिनैनि भिडिअआनो जागोन माब्रैहाय न'आव थानानै गावनि सिलिं फेन गाज्रि जानायखौ बानायो बेखौ आं देखायनो नागिरदों आरो माब्रै बानायो आं बेखौ बानायनानै देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ जाहाथे स्किप खालामालासिनो नायलांबाय थायो अब्लानो नोंथांमोनाबो रोंगोन माब्रै बानायो बा कयल गाज्रि जानायखौ माब्रै सोलायो बा बबेबा मोनसे तार फिउस थांनायखौ माब्रै बानायो बेखौ आं देखायजोबगोन। दा बेखौ आङो टेस्टिं खालामनानै बबे जिनिसा गाज्रि जादों नायग्रोगोन आरो नायनानै गासिबो नैफोरखौ खुलिनानै आङो बेखौ रिपेयारिं खालामगोन। बियो उषा स्विफ्ट बियो सिलिं फेन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बिदिब्ला सिगाङावनो आङो बे सिलिं फेनखौ चेक खालामग्रोगोन। दानिया आं नैबे बाल्बखौ चेक खालामलागोननि लाइन हाबदोंना हाबाखै। नैबे दोंनै थारजों लाइन मोनबाय नै। दानिया आङो सिलिं फेनखौ चेक खालामसै बियो गिदिङोना गिदिङा। चेक खालामनानै लागोननि गिदिंला नै खालि ओरैनो फिसा फिसा आवाज चेक चेक बिदि होनो बियो गिदिंला। बियो अलरेडि गाज्रि जाबाय होननानै जोङो मिथिबाय दायो। दानिया जोङो बे सिलिं फेननि गासैबो स्क्रुफोरखौ खुलिजोबनानै लाग्रोदिनि। बे स्क्रुफोरखौ जों गासैखौबो खुलिनानै लाग्रोजोबनांगौ। बेफोर केपासिटरनि स्क्रुफोरखौ जों खुलिजोब्बाय। बेखौ खुलिजोबनायनि उनावसो जोङो बख'नो हागोन बेखौ। नैबे केपासिटर होनो बे गुफुरफोर नुदोंना गोलाव गुफुर बियो बेटारि साइज बायदि नुदोंना बेखौ केपासिटर होनो। जों नै दा बख'नानै लानो हाबाय। बे खामनाया बेनोमोन नै गोसोम सोम जालायदों। नै बिसोरनो खामजोबदों नै बियो गैला खामजोब्बाय बियो। अलरेडि जों बेखौ मिथिखाबाय बिदि खामनाय लोगो लोगो जोङो बियो कयला थांबाय होननानै सानना लाखादो आरो नों बेखौ मालाबाबो रिपेयारिं खालामनो हाला। नों बेखौ जोङो गोदान कयल होआगौ मानि बे फांखाखौ जोङो गिदिंहोनो हानाय नङा। दा जों मिथिबाय कयला खामजोब्बाय। बेफोरखौ जों बख'जोबनानै लानांगोन गासिबो। बेखौ जों मोजाङै बख'नानै लाग्रोनांगोन। कयलखौ मोजाङै बख'नानै लानांगोन। बेखौ आं बख'खांबाय। दा बे नैबे खामानि वायरा गासिबो डेमेज जाजोबखाबाय। आं गासिबो नायनानै बेखौ मोनजोब्बाय। बियो फुललि डेमेज जाजोब्बाय। नैबेफोरो गासिबो गोसोम जाजोबलायदों खामनानै बियो सर्ट जादोंमोन बेयावनो बियो खामदों। दा बे नै गोसोमजोब गासिबो बे थामानि वायरा गासिबो जजोबदों खामनानै। दा जों बेखौ बानायफिननो हाला। दा जोङो कयलखौनो गोदानथाय सोलायनांगौ जाबाय। कयल गोदाना नै बेनो। आं दा कयल गोदान लगायसिगोन। दा बेनिफ्राय कयलनिफ्राय दोंथाम वायर फैयो थार गोसोम गोमो गोजा। बेफोरखौ जों मोजां नोजोर होनानै फिटिं खालामनांगोन आरो नैबे खामानि वायरफोरा जेबो खहा जानो मोननाय नङा। दोंसेसो फिटिं खालामनायाव जयोब्लानो बियो आरो डेमेज जागोन। बियो सोलिफिननाय नङा। दा बेनिखायनो जोङो नैबेखौ खेंगारनानै लाग्रोनोसै फार्स्टआवनो। बेखौ गासिखौबो खेंगारखांनायनि उनाव स्क्रुफोरखौ खेंगारखांनायनि उनाव जों कयलखौ फिटिं खालामगोन। जों खेंखांबाय बेखौ। नैबे जाहैबाय कयलनि मडेल नाम्बार 88A72आ। जों बेखौनो खिन्थानानै दखान एबा शपनिफ्राय लाबोनांगौ। जों नैबेखौ मोजाङै पाइपजों सोना लाग्रोबाय आरो जों बक्सआव सोबाय। बेखौ गोरायै दोसोनांगोन जोङो। जों बेहाय हाथुरा एबा लहानि माबा मोनसे बेसादजों जों बेखौ दोसोनो नाङा। जों बेखौ आखाइजों दोसोनांगौ नङाबा स्क्रेच जागोन बा देबगोन। बेनि थाखायनो जों आखाइजों दोसोबाय। दानिया जों बेखौ मोजाङै साफा खालामना लाग्रोनांगोन आरो नैबे स्प्रिंखौ सोनांगोन। जोङो बे बक्सखौ मोजाङै साफा खालामनांगोन। बेनि सिङाव जेबो मैला थैला थानो मोननाय नङा। बेयो नङाबा फांखाया आवाज खालामगोन। बेनि थाखायनो जों बेखौ मोजाङै सोनांगोन। जों बेखौ गोरायै मारिनानै लानांगोन जाहाथे जेबो गेप्स थाया आरो बेबायदि गिदिंनांगोन जेबो आवाज गैयालासे।
आरो नैबेखौ बसायबाय जोङो केपासिटर बसायग्रा बियो केपासिटरखौ जों बेयावनो फिटिं खालामो टेस्ट खालामनाय गिदिंबाय नै गिदिंजेनबायानो नै जाबाय बियो बेबायदिनो गिदिंगोन बियो उल्टा साइडै आं बेखौ ओरैनो राबै टेस्ट खालामग्रोबाय दा जोङो बेखौ फिटिं खालामगोन केपासिटरजों मोजाङै सेट खालामगोन दा जोङो नैबे थारफोरखौ मोजाङै गोसोमजों गोसोम गोमोजों गोमो साफ्रेनानै लाग्रोसै आरो बेखौ साफ्रेनानै लाखांनानै जोङो बेखौ मोजाङै मारिगोन साफ्रेबाय दा केपासिटरजों जोङो मोजाङै सेट खालामगोन बेखौ गोसोमखौ गोजौआव मारिगोन आरो गोमोखौ गेजेराव होगोन आरो जोबथारनायाव गोजाखौ लगायगोन बियो बिदिनो लेफ्टजों गिदिंगोन फाइनाल जायोबा अब्लाना जों जाबाय होननानै साननानै लानो हाबाय बेबायदिनो गिदिंगोन बियो लेफ्ट साइडजों बेबायदि गिदिंनाय नङा बियो राइटजों बेबायदि लेफ्ट साइडजों गिदिंबाथाय जोङो बेखौ फाइनाल जाबाय होननानै बा कमप्लिटेड जाबाय होननानै जोङो साननानै लानो हाबाय दा जों बेखौ फिटिंबो खालामनो हागोन दानिया आङो बेखौ फाइनाल टेस्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांदो बियो कमप्लिट जाबाय नै गिदिंबायानो बियो बेबायदिनो गिदिंगोन बियो उल्टा साइडै बेबायदि अब्ला बेखौ जोङो बानायनाया कमप्लिट जाबाय एबा बियो साक्सेस जाबाय होननानै साननो हाबाय आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ जुदि हेल्पफुल मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो जाहाथे आं बेफोरबायदिनो नोंथांमोननो गोदान भिडिअ लानानै फैनो हायो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों।